हेलो गाइस खुलुमबाय आंनि नैबे मोनसे गोदान YouTube चेनेलाव दायो जोङो हाग्राबारियाव बेरायहैनो नागिरदों हाग्राबारि माने मानासावहाय जों दा बेरायहैनो नागिरदों दा बेनि थाखायनो दसे इन्टारेस्टैहाय ब्लग लानोसै साननानै लाबाय आरोना दा मथा-मथि 11टा जाबाय दासो थेवब्लाबो जों थांनो नागिरदों मानासाव जोङो बै जों सिमलागुरजों थांनाय नङा बेलेगजों थांगोन आरो बेलेगजों अबेजों लाङो आंथ' मिथिया आं ओरैजाय बेलेग साइडजों थांफेरखायाखै आं सिमलागुरजोंल' थांखांबाय आरो दा ओरै बिजनि उथिंबा थांनो नागिरदों जोङो बिग्राय देबजित जयन्त जों साब्रै थांगोन दायो आं दासो सिखारदों बावाखै सिखारनाया माने मैया हरावहाय इडिटिं सोलिदोंमोन इडिटिंआ मथा-मथि 3टा हरनि 3टा फुंनि 3टासिम जादों ओंखायनो आं दा लेट सिखारबाय आरो दासो खबर हरखादोंमोन बिसोरो खबर हरनानै दायो रेडि जाबायबो आङो थाबनो ओमफ्राय आं दुगैयासै गोजांनानै बाबाय ओमफ्राय दुगैयालासिनो होलांसै दिनै हले खुनु खोथा गैया दायो होमबा आं रेडि जाबावनांगौ दङ बिसोर सफैसिगोन आं ओंखामबो जायाखै ओंखाम बिराद उखैबाय मैया ओंखाम जायाखै मैया हरावबो ओंखाम जायाखै आं ओंखाम उखैबाय स' गाइसमोन आं दिनै दा रेडि जाग्रोनि ओमफ्राय दायोहाय नुनोसैलाय आङो दा ओंखारग्रोबाय बिसोरो बेसेबां लेट जायो मायो बेखौ मिथिला आंहा माने ओंखाम जाहैनांगौ ओंखाम जाहैगोनसै जों दा ओंखाम जाखांबाय नैबे आर'नाइ हटेलाव गांजेमा नङा आर'नाइ हटेलाव बै सिङाव बै गांजेमानि सिङावहाय जों बाहाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जों दा थांनोसै जोंनि प्लेनिंआ मानासावमोन ओमफ्राय एसे सोलायबाय जों दा खालामाथियाव थांनो नागिरदों खालामाथियाव होमबा गाइसमोन गाखोदो एथ' लेट होनजाव बायदि हम लोग अभी वो घर से निकला है गाड़ी में बैठा है और हम लोग जाएंगे कालामाटी जो नीचे है ना बहुत सुंदर लोगोमोन कालामाटीखौथ' आंबो नुवाखै नोंसोरबो नुवाखै जानांगौ ओमफ्राय माबायदि जागोन जोंहा नायनोसै लामाफ्रा माबायदि लकेसन जोंना चिराङावनो चिरां बर्डार गोग्लैयो नामाथाय भुटान बर्डार जायखिया ओरै बाक्साजों बर्डार ना माथाय मिथिला जायखिया चिराङावनो आरो मथा-मथि दा अनेकआनो मिथिया बे जायगाखौहाय जोंबो नायफेराखै दिनै फार्स्ट टाइम जोंहा बिथां नैबे देबजित ब्रह्मआ एसे एनै मोनथियोनो खिन्थु थांफेराखै बेबो ओमफ्राय जोंना गारिया दिनै डेन्जारखा एम्बु बायदिखा एकदम दाब्लेब्लेखा जय हाखरा गाज्रि जाबाय गैला होमबाना गैला जोङो हाखरा गाज्रि जागोन ना लामाया हाखर जागोन लामाया हाखर जागोन जायखिया हाखरा जाय हक आरो जेनेबा लामाया गाज्रि जाबाथाय गैला फिउसजों बट माने थारानो दोंसे जना फैजोबगोन खर' जाजोबखागोन आरोना ओमफ्राय जाय हक जोङो आगान सुरबाय ओंखामबो जाबाय हटेलाव देबजित फाग्ला फैसाखौनो थाइसेबो गारा गयबो जाहोआ दा बेयाव थांना जाहैना बिदिफोरा बे जाहोजोबनांगौ दायोहाय जाय हक जोङो थांगासिनो दा नै हाग्रामा ब्रिजजोंनो ओरै आगान सुरबाय जों ओरै सापागुरिनि सिदा माबाजों थांबाय जोङो बे हाग्रामा ब्रिज दङना आइ रिभार फेस्टिभेल जाग्रा दैजिं फेस्टिभेल बे दैजिं फेस्टिभेल थांग्राजोंहाय जों थांगासिनो दङ सिदा ओमफ्राय दा बोरै थांनांगौ आं दा लामाखौ खिथालांबाय थानोसै आंथ' मोजां मोनथिया जायगानिब्लाबो कालामाटी माने कालामाटी माबा हायानो गोसोमनो सोनायनि फालियासो नै देबजितनि डिजेल जाम्बा डिजेला दाम खम डिजेलखौसो डिजेलखौसो जाम्बा बांसिन मोनो डिजेलखौ सोबा खराब खारसिनो फाग्ला जि थगायो जि खेब थासाला फुल टेंकि सोना लाफेरा गारि गोदानखौनो अके बाय चलो गद साला रोङाबा रोङा होनलै लामा गाज्रि मोनजेनबाय दैजिंनि लामायानो गाज्रि जाजोब्बायद्रा हाखरल' मोनखायोद्रा दालांफ्राबो बायजोबनाय बिदियावहाय बे दामफाराबानो खारबाय थानानै गाज्रि खालामोद्रा लामाखौ नायलाय संख्ल'खायोल' माबे
जों दा हाग्रामा दालां मोनबाय हाग्रामा दालाङा पिकनिक जानो फैयाखै मानसिफ्रा हनै पिकनिक हरैजाय दङ पिकनिक जानो एसेल' दंफैयो मानसिया आयौ समायना समायना माबा बिबार ओरैजाय पिकनिक जानो फैहांबाय जों ओरै हाग्रामा ब्रिजजोंनो ओरै दावखोगासिनो दङ सिदा आयौ मालाय लाइन मारिदों सेंग्रा सिख्ला जोंहासो गैया खालि जासे बुन्दाफोर गोजा मोनामलायनाय माबा बाखुन्दानो एन्जर बुंगा बे देबजितआनो बांसिन मोनामो समायना नोंनाबो साबो जानांगौ बेखौ जागौ मानसिफ्रा जों ओरै बे मा होनो बे हाग्रामानि ओरै सिदा थांनाय लामाया बेजोंनो थांगासिनो दङ सिदा थांबाय थागोन जोङो ओमफ्राय आङो दा मेगनल' सिन्था खालामदों आङो आइथुर जानांगौ सिमाङानो फैमालसो बालै सिथोबसो समायना समायना बिबारा बारदों लामायाव माबायाव दुब्लियाव बिबार बेसर जोंनिथिंना बेसरखौनो जोबोद बुरजा मोनो जि साइज मोनो गोमो जोब रानजोबनाय जोब मा बाजार बियो देबारु थुलसि जरा होनो बेखौ थुलुसि जरा बे ओरैजाय मा होनो बे हाग्रामा ब्रिजनि एसे बारबानो नैबे बाजारखौ फार्स्ट मोनग्रोगोन आरो ना बे फार्स्ट मोनग्रोबाथाय बेखौनो थुलुसि जरा होनो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो आरोबाव दावखोबावनोसै सिदानो जों जेबो गिदा गिदि लाया जों सिदा थांगोन खैला मैलाखौ बारलांजोबो खोमालाय मोनथिलाय लाङाबा खैला मैला ना अके होमबा जोङो बेखौ बारलांगोन ना मायो आंथ' मिथिया जायखिजाया आं दा बाजार मोनबानो खिथागोन दे बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दै फुलानायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुंबांबां समायथारदों मा समायनालै जों जायगाला बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दै फुलानायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुंबांबां समायथारदों गाइसमोन जों दा आमगुरि मोनफैबाय आमगुरि दा हा आमगुरि अके गाइस आमगुरि मोनफैबाय जोङो दा बेनिफ्राय थांबावनांगौ खोमालै थांबावनांगौनो एकदम थांबाय थानोसै सिदा बे आमगुरि मोनगोन ओरै फैबाय थायो सिदाजोंनो बेजों फैबाय था ओमफ्राय थांगासिनो दं जोङो नैबे आमगुरि बाजार आं बिथिंहाय फैफेराखै बारा खननैसोल' जादों फैनाया ओरै आमगुरि लामाया मोरै जाखो नै आमगुरि राइटजोंहाय एकदम नोंसोरो दा जायगाखौ नुबा फैनो लुबैखागोन खुनु खोथा गैया नोंसोर फैनो लुबैखागोन खिन्थु लोंला जाला खालामनो मोना खोमा बे जायगायाव खालामनोबो नांखाया आरो माने बे जायगाखौ हगारनाया बारा गोबाव जाखायाखै माने सिगांनिफ्रायनो फेमासखा बे जायगाया खिन्थु थांफेरनो मोना आरोना हरा बिराद माने स्ट्रिक्टमोन जायगाया ओमफ्राय दावरावबो खालामनो मोना लख्रा थायो जायो माने मानसिखौ दा जियानो हक जोङो थांगासिनो दङ मा जायो नायबायनोसै एसे फिसा गिनायबो मोनदों माने जायगाया एसे गिलु बालुबो होननाय खोनादों नों नुदोंमोन दा पार्बतीजों मोसानाय समाव तपस्या खालामदोंमोन अके गोदोहाय बाबा शिबा बेवहाय तपस्या खालामदोंमोननो बिग्राय नुहैसनदोंमोननो बोरैबा नों मा लायनायाव नुवा होनदों
खिनो थांनायाव आतसा दाना बाबा खिथु सुवां जेनेबा दै हायां जानानै नायबा जा बाबा सिफ्राथ' फैसा खालामगासिनो सलासो खारबाय जाहैदों लागाव बेयाव सुजाबावो नंबाय आं त्रिसुलजोंल' खुबैहरदोंमोन जाम्बा जा खारनाव ओमफ्राय नोंनि खिबुखौ सोर मोनामसुनांखो मोनामसुवासै मोखोना बिलाइजों होफैबाय आंनाव आतसा जाम्बा आतसा रायजोफोर बियो माने खिबु सुहैनाया खिबु सुहैनो थांदोंमोन दैयावहाय बे टाइमावसो नुहुरदों जाहैदों बाबा शिबखौ तपस्या खालामगासिनो दंमोन जों पाहारबलथिं मोसाखांनानै होमबा बिथाङा नुखांबायानो होमबा जोंहासो नुवासै नायसै जों दिनै नुबाय बायनोबो हागौ मा गद हेलो गाइस हम लोग अभी कोयला मेला पहुंच गया ये कोयला मेला आउटपोस्ट है तो यहाँ से सीधा जाना है वो लड़की है सुंदर है ना समझ रहे हो तो हम लोग अभी कोयला मेला चर्च ऑफिस मिल गया अभी बाजार मिलने वाला है कोयला मेला बाजार के राइट साइड सीधा जाना है सीधा राइट लेफ्ट कुछ भी नहीं लेना है सीधा जाना है उस पर बैनर दिया हुआ है काला माटी का तो आप लोग देखते रहिएगा हम लोग अभी जा रहा है ये कोयला मेला हाई स्कूल है जा बुंनांगौ बिथाङा बुंजोबखाबाय मेरा सुना क्या तेरे ब्लॉग में हाँ थोड़ा हिंदी भी हो जाएगा ना 3 मिनट होता है इधर अच्छा नहीं पोस्टर से जाना है इधर काला माटी का पोस्टर दिया हुआ है आप देखिए ये बेड पे ये पोस्टर है काला माटी का ओके गाइस सीधा जाना है बाजार के बीच में से तो हम लोग जा रहा है ये कोयला मेला बाजार है यहाँ पे बहुत बड़ा ही है बाजार बारायो इधर बाजार होते हैं होमबा बे खैला मैलानि सिदा लट थांबानो जागोन पोस्टार दंखायो नै यहाँ पे एक ब्रह्मा मंदिर है इसके नजदीक के जो किनारे के जो रास्ता है उसी तरफ जाना है आराम से बिंदास सिदा फैबाय था लामाया गाज्रि मोनहांबाय ये मंदिर याद रखना जो कोई भी आए दैया गोदौलांजोबसै तो सीधा जाते रहना है बे खैला मैला बाजारा जाथाय हम लोग जाते रहेंगे आप लोग को रास्ता भी बताते नहीं लेकिन देखिएगा जरूर कला बच्चे ठीक है बाय बाय लामायानो ओइ मोनहांबाय दिनै देबारुनि गारिया दिल का रिश्ता जालांगोन जिराबा माबासो बाल जे एसे लाबोनांगौमोन ना सारना लांनो सिथोर मा सानो आं जाना सानो लुबैदों ना सानो लुबैदोंसो मालाबा आं नुनायाव सारैनो दं चिरां जे लाना लाबोयो आया बेजोंना बैजोंनो आरैनाव आदै खालामाथिया ओरैनो खालामाथिया बेजोंनो ना थांनानै बेयाव दे आंखाल खुलुमबाय नेपाली गानसिगौ थादोंब्रा माथो जायगाखौलाय नेपाली गानसिगौ सुन्दर भयो सुन्दर भयो सुन्दर खनस' मानि गेट बेलाय मानास हाग्रा मोनहांबाय रायजोफोर हाग्रा मानाससो नालाय बुस्थुआ हाग्रा जाखागोन दा जों थांगासिनो बेजोंनो हाग्राजों गेजेरजों लामायाथ' बारा गाज्रि मोनथ'वाखै र' मोनगोनसो नामाथाय जों माबा मोनबाय नै गेट प्लीज गेट So guys, इधर अभी no horn, no sound, firewood not allowed, do not litter in the spot. फरायना नायदोलै होनलां एक्जेक्ट टाइम 5टा बेसेबां 200 थाखा बेवहाय गेटआव हाबनो थाखाय 200 थाखा होलांदो रायजोफोर जोङो टिकेटखौ दानबाय माने फैसा टिकेट लाया होनदोंमोन बिसोरो ब्लगार हिसाबै ओमफ्राय अननानै होबाय ओरै लामा बानायनाय मानाय माबा नालाय बेफोराव होआबा मायावथो होनोब्रा फैसा लाया होनदोंमोन औ बे थांदो होनदोंमोन नालाय ओमफ्राय आं बाय दे जेबो नङा लादो होननानै दा बयबो जबरदस्ति खालामालासे बयबो होलांबानो जाबाय माने बे लामाफ्रा एसे साइज जादोंना नै जायगाफ्रा साइज जादों दा बेनि थाखायनो होनांगौ जायो साफा खालामनाय हिसाबै बिसोराबो खरसा दङ खस्थ' दङ बेखायनो 200 थाखा
खोनादों बै गेटनिफ्राय आधा घन्टासो नांबावगोन होनदों लामायाथ' बाराद्राय गाज्रि नङा बिदि खोजोबबाय जों दा बोलो होगासिनो दङ लामायाथ' मोजाङै मोजां सोलिगासिनो दं दा नै मानबा फन हरदों अबाव थांनो औ जों खालामाथि फैबाय औ देबजित चिरां आं जयन्त मा थगायदों नोंहा थाङा होनबाय नों होनदों नालाय जा सोलायब्रबबाय जायगाखौ दानबाय रागा जोंबाय मानबा रागा जोंबाय खालामाथियाव लाबोफायनो मानबा गावखौ लाबोफायनो रागा जोंबाय जायगाया साइसथारलै हनै गोमो गोमोनो हनै माबे सागल सागल नोमफा जंगल का सागल आंलाय मा नुखोसो नंदों लामायाथ' थिगैनो सोलिगासिनो दं र' माबायदि सहैयो नायनि आइए केयरफुल के साथ आइए क्योंकि जंगल है जंगल के बीच में पता नहीं कुछ भी हो सकता है और यहाँ पे स्पेशली नेटवर्क नहीं मिलता है जंगल के बीच में तो वही मेन प्रॉब्लम है सो आप लोग ओ माय गॉड पेप्सू की जैसा मिल गया यहाँ पे तो केयरफुल के सबसे केयरफुल होके आइए बहुत जंगल सब यहाँ अभी नदी मिल गया इधर नदी में अभी पानी नहीं है पूरा सूखा है अभी अभी में ऐसे होता है पेप्सू बायदिसो मोनबाय आं ये देखिए बै हाजोआव थांगोन जों खालामाथियाव बै पहाड़ दिख रहा है भूटान का पहाड़ है गोजानथार सो अभी हम लोग भूटान मिलेंगे इधर से जाके ये देखिए माय गॉड पेप्सू हम लोग पहली बार आया आज हनै जा रहे हैं पहली बार सो ये डेपोजिट हमारा ये बोला एक बार पहले आ चुका है तो इसके हिसाब से आया ये डायरेक्शन लेके आया हम लोग को कार चला रहा है और अभी रास्ता का डायरेक्शन दे रहा है अभी जा रहा है इधर जंगल पूरा जंगल नहीं ये नदी है सुखा है पूरा सुखा है Oh my god my Hindi देखिए जोंना गारिया मोसाहांबाय थारमाने हाखर मोनहांबाय मावजोब्बाय नै वाव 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 ओये ओये लामाया मोजां माबा गाज्रिखौ मोनहांबाय Oh my god उदैया आंना माबाजोब्बाय गोदौजोब्बाय फाग्ला ओंखाम जागोदान सोमावग्लुंबोजोबखादों मा जाखो लागाव माबा अन्थाइ जोंजोब्बाय हनै जोंजोबखादों गोथांसो जालाजोब्बाय माबा अन्थाइया वाव नाइस Oh my god आं गोथांसो नुजोब्बाय माबा अन्थाइखौ डाबल पेप्सु एखे पेप्सुथ' बिदिनो वाव चारों तरफ खाली खाली आरोबाव दहाय बायदि दै मोनफैबावबाय नै बेवहाय दैज्लाङाव खम दै थागोन बेवहाय शुटिं लानो जोबोद समायना जागोन बे कालारा अन्थाइया मोजां बुयो बरफ बायदि स्नो बायदिसो गुफुर अन्थाइया बोरैबा सुनानै दोननाय बायदि बैयाव हासुदों बिग्राया बेयाव हासुदों राइजोफोर सोरबा हासुनबा बेवहाय हासुफैदे बिग्राय हासुनाय होननानै Oh my god आयु साना ओरै गारि गंसे फैगौ औ बिसोरबो हासुसिगोन राइजोफोर हासुयोबा बेवहाय हासुफैदे बे बिग्राय हासुनायाव जेराव हासुना नाजाराखै गेजेर गेजेर दैमा सेर सेर थुरिबारि गेजेर गेजेर दंफां लाइफां सेर सेर अन्थाइ दङ बाला दं दै गैया दंफां लाइफाङा हनै रानस्रावलांजोब्बाय खालामाथि खालामाथियाव जों बेरायनो थांनायाव खालामाथियाव जों बेरायनो थांनायाव देबारुआ सासे सिख्ला नुनानै फाग्ला जादोंनो लोगोफोर फाग्ला जादोंनो गड मा
समायना शिलं बायदि नुलायथारदों थुरिबारिया ये गाइस बहुत अच्छा है सीनरी समायना रमायना दाउनि आवाज दाउनि गारां दाउ गाबदोंमोन लामाया डेन्जारनिफ्राय डेन्जार जालांहांगासिनो दं नै हा दहाय बालाबारि अन्थाइबारि जोबमोन दा नै माबा फैजोब्बाय हा ओइ बिफाङाव जि मोजां मोजां दाउ गाबदों एकदम मेथाइ खनलायगासिनो मालाय गावसिनि गोदै गारांजों माला सहैबावगोन जाखो उदैयानो गरबर जालाजोब्बाय आंना एकदम गोदौजोब्बाय गुर होनलायनाय समायना रमायना जोंनि नैबे जायगाया दाउ गाबनायखौनो खोनाला जोंनिथिंथ' माबा ओरैबायदि दाउ दंमोन मा जाजोबखो दा मानसिफ्रा गावनानै जायो जंगल के बीच में से Oh my god बढ़िया बहुत बढ़िया है जंगल के बीच में से मजा ही कुछ है जंगल में आज हम लोग मंगल करने आए हैं बढ़िया कितना सुंदर नजारा है वहाँ से जे एक्सपेक्टेशन खालामदोंमोन बिदि नङा लामाया मोजाङैनो एल्ट'जोंबाबो नै आरामसे फैनो हाबाय जों बिन्दास फैनो हाबाय खिन्थु टेनसन गैया 30 स्पिड 40 स्पिडाव फैबावदोंसो होमबाबो जोङो माने जों मानो स्पिड सालायनो जाया जायगा नायनो स्पिड हिसाबै माने जायगा नायगासिनो लासै थांगासिनो दङ दायो जोङो समायना रमायना जायगा मोनफैबाय जोंनि जिथु मानसि दङ गारि दङ हाजोसो बेयो नै हाजोसो बे गोजौ हौनै मैदेर नङालै गणेश बाबासो एकदम मोजां गार्डेन बायदि Oh my god. Wow, Oh my god. 극시합 큐브. 하? Ini mau tangannya background ada na? Yes. Yes. No ex-girlfriend. Kimi waiting suhur. नै लाहरलाय बेखौथ' लादों Zoom kamu. गैला गोथैबाय Dung, muni ayah. Muni aku. Ayu kudumlaydung जों हाजोजों. खुदुमलायदों आराम मोनलायदों हामजालायदों दे Ayu बोरै जाखो? हामजालायदों हनै माबा बाबाखौनिसोमोन खि दासो खिगोन थानाय बे मैदेर खिया खाला जाहांबाय
ओंखारबाथ' मायबा ओंखारबाथ' जों फाव सायद'आनो हनै हनै माबाखौनो माथो बेवहाय फैजोबो बुस्थुआ सानै हिनजाव साथाम हौवा सिमेन्ट बायदिसो अन्थाइआ जोमैजों हाजोजों फुदुंलायगासिनोलै हामजालायदों दे पहुंच चुका है जगह पे फाइनली Oh my god इधर पार्किंग मिल गया नै बाहाय थादो बेवहाय शूट खालामदो Oh my god लोकेशन देखो कितना सुंदर लोकेशन है गाइस my god फरेन कान्ट्रि बायदि मोनलायबायलै आं दिनै बै सिगाङाव नायदोब्रा नों दंफांखौ बैयो गोजान मोनगोन बरिया लोकेशन गाइस गारिखौ बेवहाय दोनबाय दोननानै जों ओंखारबाय हनै पिकनिक जादों बेयाव पिकनिक जादों पिकनिकबो जाफैयो माथो जाफैयो Oh my god दैयानो गोसोम बोरो हा गोसोमाव बे आयौ थांनांगौसो गारि लांसै होमबा माबाफ्रा थारफासो थांनांगौ होमबा गोजान थाबायलांनांसिगोन जोङो होमबा दाबो मोनबावाखैसो लकेसनखौ रायजोफोर मा बिलाइ लाखो मादैया हा ए थांगोन आरो बियो हा मा होनदों नोंथां थांनो मोनाबा बोरै जानांगौ हनै होनानैसो लाबोजोब्बाय मा जाखो थांनो गोसो जायगायावसो थांनो मोनाबो जों सफैबायमोनलै सफैनायालाय माथो होनानैसो लाबोजोब्बाय नै हनै मानसिफोरखौनो मा जाबावनांगौ बिदिबालाय थांनो लुगैनायाव सफैला जायगायाव नै Oh my god गोग्लैबा आंनि गाय गैया Oh no बेखौ नायलाय ये काला ये भी काला मैं व्हाइट काला है देखिए ये काला व्हाइट काला ओइ जालाय इसलिए इसको काला माटी बोलते ओइ जालाय ये खैलास नामा मा हा बिलाइ नै हाया बोरैबाथार खालि फट' मा साइज हनै ओमफ्राय हाया इन्टारेस्टार बोरैबाथार माने हायानो सिमेन्ट ना मा होननांगौ जाखो इन्टारेस्टार माबा थांनो होआसै खोमा मानसिफ्रा जानो हागौ भुटान बारलांदोंमोन माने बर्डारखौ बारलांदोंमोन बिनि थाखाय थांनो होआसै खोमा Oh my god लाफा बेगर ना बुस्थुआ बैयो बर्डार बैयो बेखौ ओमफ्राय हनै जा मोजां गुफुर हनै गोसोमाव जिरायहैबाय बोरै बिसोर माथो थांखो
ना अच्छा जगह पे हम लोग यहाँ पे आया आज वाओ हेवन है यार हेवन लाइफ में फर्स्ट टाइम ऐसा जगह देखने को मिला मतलब ये ना लग रहा है कि यहाँ पे इंडिया पे नहीं है सो असम पे नहीं है बोडोलैंड पे नहीं है पर मगर यहाँ पे बोडोलैंड पे ही है मुझे तो लग रहा था ये फॉरेन कंट्री का है देखो नज़ारा देखो वाओ अबे बर्डारालाय बर्डाराथ' बैनोखा बर्डारा होमबाबो बेखिनिखौ फैनो होयो आरोना ओमफ्राय मानसिफ्रा हरैद्वाय बारलांबावबाय फुङाव आं लिंनानैसो थांदों दाना आंखौ लांदों होननानै रागा जोंबाय बिसोरो उल्थासो बिसोरा गोदान बे बिहारि रायज्लायफिनासै नोङो रायज्लायबाय रायज्लायनाया आं लिंनासो लायदों टेकनिक उठायनो मानो बिफानो थिनबावदों बियो एकदम बुलायलायसोमोन एफा मोजां प्लेसखौ बेखौ बन्द' खालामनानै ओरैनो ना होनानै बेलेग रोखोमनि एक्सपिरियेन्स मोनबायलाय दिनै बेवहाय फैनानै हाया नै खनसे देखायबावनां आयौ माथो गोराथार बे हाया एकदम बेलेग रोखोमनि नै माबासो खैला बायदिसो हायानो एकदम बेलेग रोखोमनि मारै बिदि जानाय बे बुस्थुआ खैलायानो खोमा मिथिला मारै मारै जाखो नै सक पेन्सिल बायदि कालारबो नांजोब्बाय दैया बेसे गुदुं नायनोसै गासै बैयाव बोहैगासिनो गोसोम गोसोम नुलायखायोलै नोंबो गोसोम आंबो गोसोम Oh my god हरै खुदुमलायदों जोमैजों हाजोजों थिं ओरै साइडखौ बायबाय दा ओरै थांसै ग्रासलेण्डसिम जेबो लसजायासै फैनाया जों बाव फैनाया ओरैबादि मोजां मोनदों आरोखि जोबोद मोजां मोनदों गाइसमोन मोजाङै फट' खेबजानो मोनासै मानो होनब्ला आंना मेगनानो बुजोब्बाय माने मैया हराव उन्दुवाखैमोन नालाय ओंखायनो बुजोबदोंलै मेगनानो ओंखायनो फट'आनो मोजां फैयासै मोनसेबो साइजबो गैखाया नालाय माने साइजबो गैखाया नालाय दा फट'खौ खेबजाथ'लालै बाबाय आं मोनसे मोननै बेजोंनो फेसबुकआव वान्सलायनाय बायदि थांसि जानायसै बे ग्रासलेण्डआव जायगायाव बेरायहैसै बाबुनि खि नै बेयावबो दं बाबुनि खि जोब्बैयाव गारियाव नै दासो बुरजा जाहांबाय माने मानसिफ्रा बारा मोनथिथ'वाखैना जायगाखौ बेखायनो खम माने हाबहोलाबायखायाबो स्ट्रिक्ट जायगाया दा जों नुसनबाय लाखि साननानै लाबाय आङो नै गोबाव समनिफ्रायनो खोनादोंल'सोमोन नाथाय नुफैयाखैमोन दिनै नुफैबाय Oh my god what a beautiful location man मजा उन्दुलाय बिग्राय उन्दुलाय ओ बिग्राय उन्दुलाय उन्दुरा ए मजा बे दिल का रास्ता दिल का माबा हासुनो खिनो थांनाय बायदि नुदों आं हाग्राबारियाव
गाइस बे जायगाया माबा नङा जोंनि आसाम नङा इन्डिया नङा भुटानसो भुटान आउट कान्ट्रिसो जों दा आउट कान्ट्रियावसो दंफैयो मा बरिया नुनो जों आउट कान्ट्रियावसो दंफैयो माने भुटानावहाय भुटारा बेयावनो थाबाय जों दा भुटानावनो दं आरोना बे हाया भुटानसो गोग्लैयो जाहैबाय आरोना दुखु मोनबाय जोंनि बड'लेण्डआवनो थानाय मोनब्ला साबसिन जागौमोन खोमा माने ओंखायनो फैनो मोना मानसिफ्रा बांसिनानो दा ओरैनो साफा सानै हगारथ'दों दसेल' हगारगोन बेखौ दावराव जानानै माबाफिनखागोन बेखौ बन्द' खालामफिनखागोन सोरबा जुदि फैनो गोसो दंबा थाब फैनानै नायफैदो जायगाखौ नङाबा इयुनाव आरो आसा खम आरोना माने जायगाया बेलेग नालाय बेलेगनि जायगा मालिकआ बेलेग जाहैबाय जोंनि मालिकआ बेलेग खोथामोन दा जायगायाथ' जोबोद समायना जोबोद साइसथारनि हाजोआबो जि बरियाखा हिट सेक्सि जों बारा गोबाव खालामला बाबु होथेयो लामायाव जों थाब थांसै My God. Ayo. Ini empuk. Jalan. जा गिलिर This is कोयला Koyla. जा गिलिरलै अन्थाया बिदि गिलिर जाया फाग्ला खैलासो गैया होनबालाय Oh my God. ना नायनोसै नामा ना दै सिङाव नाबो गैयालै एसे गंबाव नों मा खालामदों मा फैलादों आखाइ गुवार खालामलाय गुवार खालाम गुवार फुवारथार बांद्रायबाय ओरै थिखोलाय गोजौआव औ र' नैबे हरैनिखौ बांसिन थिखोलाय एसेबाव येस बेयावनो दे र' हा गोसोमखौ जों बोरिनिफ्रायल' नायदोंना एबार दै सिङाव थब्ल'नानै नायनोसै माबायदि नुयो हा गोसोमखौ माने बेयाव मोनसे दं नालाय नायनोसै र' Oh my God. Oh my God. Oh my God. Oh my God. What a beautiful. मैला जाथारबायमोनलै मबाइला ओंखायनो सुबाय आं आङो ब्लगखौ बेवहायनो फोजोबनोसै दा जायगाखौथ' नोंथांमोनाबो नुबाय माबायदि ओमफ्राय जाय फैनो गोसो नोंथांमोना फैदो नायफैदो थाब फैयाबा नुनायनि चान्सआबो खम मालिकआ बेलेग जाहैबाय दा बेनि थाखायनो जाय नायनो गोसो दं थाब फैदो स' लोगोफोर दोनथ'नाय जानोसै दिनैनि ब्लगखौहाय गोबावबो जाबाय थांफिननोसै मोनानोसैयानो खयथा जाखो टाइमा 2टा जाबाय 2टायाव जों रिटार्न खालामसै स' गाइसमोन बे आंनि चेनेल गोदानखौ सोरबा साबस्क्राइब खालामाखै खालामनानै लादो